जों 2 तारिख नभेम्बर 2023 बिसिआव जों कायसा जोंनि बबाग्रानि उद्योगे कायसा हजन बजन जों जामुं पान्दा खालाय दंलायगो जोंथ' साइमानो अबकायदिनि सिसिटि जों हिस्ट्रिकेल नि कायसा सामुं जों जत्तनो जोंनि दफाना दैयै जों बबाग्रा बिसा वाइसा ब माइचालायो हजन बजन खालायो अबन कायदिनि लाइभ मुवा दंगो आपनो तिनि जों अर जोंनि 19 दफा नतै जोंनि अर हजन बजन नाय माइचालायनाय मालायनाय कक्सलायनाय दिनै जों नुखा जोंनि बबाग्रा जे कक्सामानि पुइला जाति उलो पार्टी जोंनि जाति जदिसि कराकनि हांखाय जोंनि जाति थामथाय हांखाय पार्टी हायनि कमाय थानाय जेकुनु पार्टी थांनाय फैनाय अंनाय किन्तु जोंनि दफा जोंनि जाति अब पार्मानेंट अब कुन दिनो पाइया आमनो बागै जों दिनै दफानो जों राग्रो नांगौ जों थानसा नांगौ तै जों दफा बै दफा जों कथालाय नांगौ अबकाय दिनै फेलोशिप अबनि दिन दिनै बनिबा आंबालाय कि दिनै बाहा तंथका दिनै बबाग्रा फाइ दंगो दिनै जों अबनो साइमानो जे दिनै बबाग्रा नेतृत्वे दिनै बर' रक तुरुक जों थानसाङै दंगो जों हामदा लाइमा फाइ दं दिनै बिसिंगो आबनो जों कायसा जों फनुक रिनाय जों सिवा दिनै दफागो दिनै अकरानो जों माने गोरै दंखा नमस्कार दिनै हिस्ट्री न पालाय जाया दंगो आबनो बागै जों दिनै अबनो साइमानो दिनै दफागो जों दिनै आगोनि लाइ बुमा आगोनि जामुं दंमोन जों मातु मा रोगनाय उन्नति बाखायनाय आबनो बागै दिनै दफारक लाइखौ दुरबलंग दंखा जों साइमान कचार माजारो दिनै दफानि अकरानो जों माने गोरै जों साबानो बेसेबां जों माने बा किरि हिंखाय दिनै क्लाबनि प्रेसिडेन्ट क्लाब सेक्रेटारि पार्टीनि सेक्रेटारि निनि प्रधान अब हारो जों बेसेबां माने किन्तु अब तो ठीक न किन्तु फेबा दिनै दफागो जों दिनै अकरानो जों दिनै हदा अकरा दंगो कासको दंगो राय दंगो जों जत्तनो मानना दरकार किन्तु कचारो जों साइमानो दिनै गोबां पलिटिकेल पार्टी आंबो मुंखलिया दिनै दफानो नष्ट खायना बागै दिनै जामुं नमुं लाइ बुमानो माना बागै देस्ट्रय खायना बागै प्रसेस चालावखा आउन बागै जों दिनै अबनो बामान संनाय जों दिनै लाइ बुमानो जों मातै दुलनाय दिनै दफानो जों मा हामजांनाय तै दिनै सिटिनो जों राग माति सानाय अब बागै आं दिनै अबनो दिनै बेलाय दंथगो दिनै अ कायसा अब हजन बजन जे खायमानि आबनो बिसिंतै जों तैबो जों हामना लायनाय जों तैबो थानसा मारि फैलायनाय तै जों खरकसा जों रेसपेक्ट लायनाय दिनै अरा गोबां दफा दंगो चिकन कतर दंगो जतन जों तुइदुलै जों माथलायनाय आबनो कायसा दिन थानसानि मारि हामजाबोनो मारि बोरैबा आं दिनै बेलायखौ दंथका आं गोबां बरक मालायखा जेजागा आं 20 बोसोर सिगां मालाया 10 बोसोर सिगां मालाया आबार आं दिनै मालायखा बोरैबा बेलायखायनो दिनै कायसा दिन बेलाय हामथिनि बागै जों जतनो दफा जों थानसाखै दंलायनाय जों हामलाय दंलायनाय जों चेरि दंलायनाय जों खरस जों हामलाय दंलायनाय अबनो दिनै नाहरमान अबनो हजन बदन बिसोरदै अबनो दिनै उद्देश्य लक्ष्य जों दिनै दफानो तुइदुलनाय दिनै बबाग्रानि बिसिंतै आं खागागो जों अब सम्भव बुंनाय दिनै बिसि थानसांनायनि बागै तैबो जों दिनै दफा राग होननायनि बागै अबनो कायसा लाब दफानि बर'रक फायनाय दं बर'क दैकांनि दं कमिटाबो प्रब्लेम दं नरक नायकलना खायदि आं नरनो हायनो हाय कयनाय नरक प्लिज अजागबो सिनि हदा कररक बाक्सा सुबिमाय आंनि दंखा आबो कचार माजारो माहाय ओंखा किन्तु फियाबा जों ताबो तरक वानसोइ दंगो दिनै गोबां बुद्धिजीबि गोबां इन्टेलेक्चुअल ग्रुप जों सालाय दंगो जों आइसा दफानो मांनाय आइसा बुमुं मांनाय जोंनो डिवाइड एन्ड रुल फाइ दंगो आबनो बागै जों तरक जों वानसोइ दंगो जों बेखौन्ते जों दिन दफा रागानो जों थानसांनो आं खागाव जोंनो केव पाइगलाक आबनो बागै आं खागाव दिनै पान्दानि बिसिंतै अबर दिनै साग्लाय मोंनाय नाहर मोंनाय जों फायनाय साल' फायनाय थिनांगौ जों जत थानसा दिनै कमन आइडेन्टिटि नाम्बार तैबो जों कक्साय दंगो आबो उंनाय जों ताबो ततनो मतामति जों नुखा जे बबाग्रा फाइबनि परेगो जों ताबो तिप्रासा हनि जो सालायखा तेबो बरक होया देबरम होया जमायत होया कल होया ताबो जों तिप्रासा हनै ततनो परिचय मुसुगु
abo tui bising tini wan sogi tongo ang khagago ekmatro obo সম্ভব নাই tini joto dofa tini okrarok thansa khlaigai जों ukokno masanai जों tini identity जों kaisana mangnai kebo riang ya kebo jomate ya kebo deboroma ya kebo rubuni ya जों jotono ti prasa hanai जों kaisa tini common identity जों ma khlainai abo nang wan sou Sir, bisingo mana pandar ini sabo luas sih kan. Tapi cuma bisi belum nunggu tunggu je, pandar itu cuma nih. Tapi kono NGO kono সংস্থা দেখাই tunggu kono. अब तो जोंनि महाराष्ट्र ने बनि उद्योगो खायजागो बनि चेष्टागोनो जों तिब्रासा हरा काउन्सिल गाहे जों बर खालाय दङ अब जत्त दफा तैनि गासे काउन्सिल तिब्रासा दफा काउन्सिल गाहे दङ आबरनो अमो खालाय दङ आं खोनागौ हजम बोजन माने ताम माने अब तो जों चालायमानि पान्दासि अब जों खोनाका जे आगे सिटिगो आगे रगो भाइनो चिनि राजा जत अकरा रगनो तैयै बसर वाइसा पान्दा खालायो चालायमा पान्दा अब बेसो मासिं कालो खायजागो आं जे खोनामानि इताबो दिनै नभेम्बर डिसेम्बर हायदो खायजागो अब किनो जों आबोनो तैनो बायनो अब आजा खायजाखना आं खागागो आं आगे बोखनाय दङ जे चिनि बबाग्रा आगे नि चिनि ब जत कमिउनिटि हेड अकरनो तै बगायसा चामुं पान्दा खालायो Oke, pandar ki kono osamata ero baik kerja beto. Kono lupa nih sih bisi belum osamata nih chale abo dek ang to dek to fix hasomai ya kintu osamata matai ni o bisingono o seasonal khaijang ang khnau